हेलौ लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय स' गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया देहाया एसे गाज्रिमोन माने इस ओरैनोसो होनदोंलै आं ओजा कन्टेन्टआनो गैखाया स' जियानो जा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे धामाका जानो थांगासिनो दं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन स' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गिबियावनो नैबे फाग्लिखौ एसे नायनानै लाग्रो आरे फाग्लि ना मा जाखो नोंलाय नोंनो हौवा नांगौ नोंसा बे बिमाया बबेनिफ्राय नागिरना लाब्रबनांगौ जाखो दालाय गोदाव सोरावलाय अकस्मातैनो लाबना होफैग्रा बुस्थु मोनबाथ' लाबना होफैसिगौ दा आरे भाई माने इमान टेनसन लादो नोंलाय मोनगोन नोङो मोनगोन टेनसन लानाङा मानो एसेबां गोनांथि जाथारखो नोंलाय दालाय हा बिमा बुरिया मालाय बबेनिफ्राय नागिरना होफैब्रबनो नोंलाय हा लासैनो होफैगोन नोङो धैर्य हम नोङो धैर्य हम धैर्यनि फिथाइया अरायबो गोदैनो बेखौ नों मिथियागौ माथो आरो जुदि धैर्य हमनो हाथारलाबा बै फोथार बारि थांना नागिरहैदो अब्लानो मोनगोन नोङो लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर जाङि खावदों नामा जोंहा फान्थाव सिथाया गांसे जाङि गोमाना दंनो खावदों खिन्थाहर थाबैनो नङाब्ला जोंहा फान्थाव सिथाया एक्सन लानांगौबा खिन्थु डेन्जारलै बियो हेलौ मा अरु नोंलाय ओइ न'आव ओइ जाङिया बोरो आंना बुखा सुदा आं मिथिया ना मा मिथिया बे दान्दायाव फोराननाय जाङियाहाय गोमादों बेखौ नों मिथियाबा सोर मिथिगोन आसल मथे बे जाङियाखौ नोंथांमोना लांमारदों ना मादों सोरबाफोर खिन्थाहर खिन्थु बे जाङिया खिथुआव थोंजों जिफ्लंनाय दं दै खिन्थु सिनायखाथारगोन बियो हमजानांगौबा खिन्थु दिगदार दं सोरबाफोर लांदोंबा खिन्थाहरखा लांदोंबा थाबैनो खिन्थाहर आं मारै मिथिनांगौब्रा मानो मिथिया बेबादि नोङालै आं नोंखौ मिथिखाथारदों बे जायखौ नोंनो लांखाथारदों बे जाङियाहाय खिथु थोंजों जिफ्लंनाय दङ बे जाङिखौ नोंनो लांथारदों आं नोंनि जिनाय जाङिखौ मा खालामनोब्रा लोगोफोर नोंथांमोननो सोरनोबाफोर रुवाथिनि गोनांथि जादों नामा जुदि रुवाथिनि गोनांथि जादोंबा खिन्थाहर आंनाव दङ आंनाव नांगौबा खिन्थाहर साफाथार खिन्थु नुनायावबो Rasta, ang moनसे डायलग मानि आंदों रायजोफोर माने कि लोगोफोर गाइसमोन आं फेल जाबाथाय माने मानसिफोरनाव थोरसि सुग्रा लथा सुग्रा रुवाथि थायो आच्छा नोंथ' रुवाथि थाहैगोन र' नाथाय नों आंनि नामखौसो थांहोआथ' आंखौसो बदनाम खालामाथ' नोंनि जिबायदि फेसन हा खालि सेमिस गानलायनाय माबा गाननाल' थानाय बेफोरखौ नुबा नोंनि बे जाय मालिकनाव थाहैगोन बे मालिकआ नोंखौ नुनानै फाग्ला जागोन मिथिबायना नोंखौ नुनानै थानो हाया जागोन बे सोरनोबा नांगौबाथाय मा होनो कन्टेक्ट नाम्बार आं होनानै दोनखागोन लोगोफोर नोंथांमोननो सोरनोबाफोर रुवाथि नांगौबा थोरसि खुरै सुनो बिथांखौ लांफैनो हागोन बिथाङा कन्टेक्ट नाम्बारखौ बे डिसक्रिपसनावबो होना दोनखाबाय टेनसन गैला फन खालामबानो जाबाय नोंथांमोना आंखौ माबाबानो जाबाय आरो माबागोन जेबो टेनसन लानाङा नोङो मानो माबाया जानो माबागोन माबाथारगोन खबर होबानो जाबाय आं थांथारगोन फेल जाबानो आं रुवाथि थाहैगानोसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट खालामना खिन्थाहरदो स' एसेनोसै लोगोफोर बाय बाय